Hai logoफोर खुलुमबाय मिस्टार कबिन ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो खैराबारि मुंख्लं गार्डेनाव वाव बेसे गोजौ नायनो बुग्रि तामान दोङो पार्कआव जानि र' एसे बुग्रियाबो एसेबां गोजौ दोङो बेखौ बे थावनिखौ मुंख्लं गार्डेनबो बुंनाय जायो नायना लाबानो जाबाय बेसेबां समायना समायना माने एसे हाग्रा दोङो इयावहाय बै बे बिराद गोजौ आरोना बैखौनो होदोना बेखौ दाउला खुंगुर बुङो माने साइडआवसो दाउला दोङो ओमफ्राय गेजेरनिया बनजार होनो नाय लोगोफोर थाबायना लामाया बेसां मोजां स्टाइल गोजा नैबे जाबाय दलं इसोर मा खालामदों नायलायनो आरो बेयाव मुंख्लंफोरनि मुं लिरनाय दङ वाव इथिबो दङ नि वाव जेथिबो बोग्रि नैबे जाबाय बड'फा बड'फानि टेम्पोल लामाया नै फैबाय la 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 दहाय थांनायखिनियाव बनायजा नाथाय दा फाइना बनायबाय ने इथिबो दोङो इथिबो आखर ओमफ्राय लामाया गेजेरथि आखरफोरखौ नाय आखर फार फार गय बिफां दोङो Bye लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै जुदि भिडिअखौ नायनानै मोजां नाङा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो आरो कमेन्ट हरनो दाबाव थेंक्स फर वाचिं बाय बाय